खुलुमबाय बयखौबो आंनि गोदान मोनसे भिडिअ बरायनाय बाहरनाय थाबाय आंना भिडिअ लाबोनाया जोबोद गोबावसै आं सम मोनाखैमोन लाबोनो थाखाय भिडिअखौथ' खालामना दोनो खिन्थु एडिट खालामनो थाखाय सम मोनाखैमोन आङो ओमफ्राय दिनैयो जोंहा आनसलिक आबसुनि अफिसाव प्रि मागो सेलिब्रेशन दङ बेवहायनो आं दायो थांनो नागिरदों आंहा एसे लेट जाबाय नङाबा आंनि लोगोफोरा साननिफ्रायनो खामानि मावबोगासिनो आं दा एसे नायहैनोसै थांनानै मा खालामगासिनो दङ मानसिफ्रा नोंथांमोनखौबो दिन्थिलांबाय थानोसै मा खालामनाय जायो ओरैनो प्रग्राम दङ ओमफ्राय जोंनि आनसलिकनि मेलेमजिबि बिथांमोनखौ लिंहरदों बिदिनो ज'है खनसे मागोनि सिगाङाव जानाय जासिगोन मानोना जोङो मागोनि समाव ज'है माने बिदि प्रग्रामाव ज'है जानो मोना माने गावबा गाव न'खरावनो थाजोबखायो नालाय न'खरावनो सेलेब्रेट खालामनो गोनां जायो बिदिब्ला फैबाय थादों आंजों लोगोसे मावनो रोंला आङो दा नायथिं रोङो जना थाबाय थानोसैलां बिरसिलि बिहामजो बिहामजो आं आरो जेबो रोंला Video kamu lagi saya kayak Yalah, mau zaman level aja. Sini pakai dua malam ke? Nanggo. Kelayo. Dah, mencupai ini dan nih bitanga Musa Tiger. Nih upai gaya. Family ni kamani ke dah nih bitanga mau kau juga bay. Upai gaya. Nih. Deh. Dah. Niti. warna sini pada geran Udah ngin tak benar lah kan bekas yang tak benar kan deh. ang house na kaya kang aleng number lah kaya Ini saya. Tiger. Iyo nang tu na aku pun nak betul. Dah. Tap. sana ulan mah Kita zakam ada dang neng loh. Kita nak tahu apa? Boleh Tahu na? Ang sau này berang. ओमफ्राय आंबो मिटिंआव मोसाबाय नै हथातनो
ओंखामसो रानबाय थादोंमोन ओमफ्राय आदामोना बुंबाय ओरैनो स्टेजआ खालि जाना दङ मोसाफै होननानै सोलोङालासिनो मोसाबाय Mereng Karzi. Susmita. Jolly bye. जोंनि जागा मोनसेखौ जि फसायदों खिन्थु रावबो होनो फायाखै ओमफ्राय नै जाखां लोंखां खामानि मावग्राफोरा मावथिफोरा नै दसे रंजाबाय हाबा स्र' स्रें खालामनानै ओमफ्राय गावबा गाव न'आव फैजोब्बाय जों दा रायजोफोरखौ फोस्रा फोस्रि न'आव दोननानै फैसिगोन नै थेंक इउ बयनिसिमबो आंनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय बिदिनो फिन नेक्स्ट भिडिअ लोगो मोनफिनगोन बाय बाय अन्नानै नोंथांमोना आंनि भिडिअखौ लाइक शेयार कमेन्ट आरो साबस्क्राइब खालामनो दाबाव